बेलायनो हामबाय जों दिनै त्रिपुरा मथा सिबाजला डिस्ट्रिक्ट जों दिनै अ जागायाव किसा कक्सा पान्डा खायखा अ पान्डानि बिसिङाव जों सानानै मुसुङो जे सिनि रिसेन्टलि जों नुखा सिनि गोबां मा बर' रक ताय इको बुबागारानो हामजागै त्रिपुरा मथानो बेना रमै त्रिपुरा गेराटा त्रिपुरा लेनि कक सानान बागैनाय जतन दले दले फाइजाक बनि बागैनाय जों दिनैबो अमाहायखानो दिनै अ गामियाव फाइ सफायजाक अ गामिनि मुंखे महनिया पाराव जों फाइ सफायजाक अ जागायाव पाब्लिक रक जत बुबागारानो सापर्ट ब्रैसोक बुरा सिख्ला सिखली जत दंनाय जतन बुबागारानि ककनो खानानै बागै दिनै फाइजाक ताय जों कक लाम सालायखा फाइनाय दिनो और तेब कतरके प्रोग्राम खायजांनाय ताय बुबागारानि नेतृत्वे जों गेराटा त्रिपुरा लेन्डनि कक सावैनाय जों दिनै सारा त्रिपुरा राज्योआव जों मुभमेन्ट खायनाय अरनि बिसिंथै जों मुभमेन्ट खायनाय पेगरजरा जन्मजय नगरावबो जों मुभमेन्ट खायनाय बनि बागै जों बेलायखौनो खा तंथकजाक ताय अरनि जे हाइमानजानाय ताखौ बुक संबरबो जतन खा तंथकजाक ताय गाइसा आं मेसेज होना मुसुङो सिनि যারা এসটি শিডল ট্রাইব তংনাই 10,323 যারা চাকরি থেকে বঞ্চিত এই তংনাই ডিপ্রাইভ তংনাই বরং সিনি বুবাগারা গসি রেখা সুপ্রিম কোর্টনি যে সবচেয়ে কঠোর লয়ার ব ফিট খাইনাই 10,323 नि केस नि बागैनाय आ जागाव जास्टिस नि बागैनाय सुप्रिम कोर्ट केस खायनाय बुबागारा जे मानसक चुबानाय आर जोंबो सिबाजला डिस्ट्रिक्टआव आं आहाबन खायनो मुसुङो रिक्वेस्ट खायनो मुसुङो सिनि सिबाजला डिस्ट्रिक्टआव जारा 10,323 नि बिसिं खालाय तंनाय बरक इमिडिएटलि जोंबाय फाइमालायदि जोंबो बरंनो जा मानसाक फाइनान्शियली थों फिजिकली सापर्ट बरंनो चुबानाय बनि बागै जों बरंनो ककासारो हामबाय 17 तारिख फेब्रुआरी 2021 17 नं गुलागटी मोहनिया गामियाव त्रिपुरा मथबाय जुगालिजाक कैसा और पांडांखा ओ पांडाव जों कैसा ककसाप मुं पांडाव जों अमनो वानसुक लाखिया अमनो सालाखिया अमनो ककसाप लाखिया तामनि हिंखाय बसकांनि बुबागारानि इमां बिना आइडियोलॉजी न बसकांगा आगोक्लांनानि बागै जों बाहायके बिना आइडियोलॉजी न फवारिमान बरं थानिया मेसेज तुनिमानान अककनो जों सालाखिया ताई बुबागारानि जे त्रिपुरालैंड ग्रेटर त्रिपुरालैंड न अककनोतै बररक अरनि अत्र एलाकानि बररक जतन चाजक बायखिया आबन बागै जोंरो ककसा पान्डा खालायनाय बागै जोंरो खूब ककसा पान्डा खूब फ्रुटफुल ककसा पान्डांखा ताई अर सिबाजला डिस्ट्रिक्टआव सिनि बररक 10,323 नि जे विक्टिम्स যারা আবহাওয়া ক্লাই তঙ্গই তাবুক বরংনি কোনো মজুরি কোনো বংনি লামা করি কোনো করি বংনি কোনো উপায় করি তংনাই রক বংনি বাগৈ जों যেহেতু সিনি বুবাগরা সিনি ত্রিপুরা মথনি চেয়ারম্যান ফাউন্ডার সে সাগলাই রেখাবা जों सिबाजला डिस्ट्रिक्ट सिनि और सिबाजला डिस्ट्रिक्टनि जारा 10,323 नि जे विक्टिम्स जारा विक्टिमा सिं तंनाय रक बरंनो सोंबाय जगाजग खायलाय जोंबो बंनो बाहायगो सबायमान इंटेलेक्चुअली फाइनेंशियली बा बरंनो जों बाहायगो खायमालाय आबो आबोनि बागै जों और ककसाब लाखिया ताई और जों और कोनो केम पार्टीनि एगेन्स्ट कोनो कम्युनियल एगेन्स्ट केनु पार्टीनि एगेन्स्ट रिजनल पार्टीनि एगेन्स्ट जों और ककसाब लां पानाखे सिनि नाहामनखौ गायसना जों ग्रेटर त्रिपुरालैंड अ इमांनो बाहायके मुखथां खायमाना बुबागारिनि इमांनो मुखथां खायना आबोनो ककसाब पान्डा जों खालायजो हामबाय बेलायनो हामबाय जत ताखुरौना बोलेनो बोला बुबागारानि मुंनो खुबै बुबागारानो बेलायनो हामबाय याफारो तामनि होनबा बुबागारानि मुंतै सोंथिनो राजुक लायजाक ताय सोंथिनि हामपारा सोंनो मोहनिया पारानि बरबाय मालाय सों बेलायनो खातुं खाजाबाय सों तंथलायजाक तामनि होनबा बुबागारानि थानसानि मांनो नुगै बुबागारानि जे ग्रेटर त्रिपुरालैंड आबो सों भाइके मानाय सों बुबागारानि नाहार मुंनो सों भाइके मानाय आबो कायसनो मानाय सों बुबागारानो याक बाक्साके सों जरा रवै तै बनो सुबालायै आबो सिमिनि तै सों गोबांमा सोंलाय थांजानो सिन लाइबुमारो सों नुखा सिनि बररक डिप्राइबिंगै गोबांमा ब्रुटली मार्डर सामते खायजम सों गोबां नुगजै फायु तै लाइ थांनाय सालो सिनि ताकु बिश्वजितनि थैमानि बथार जामानि ताबुक पॉइंट सों जास्टिस मायाखौ अमहाय जास्टिस नो सों नायनानि बागै सों थामजा नांगौ बुबागारानो सों सुबाना नांगौ सों अमहाय सामनो सों नुंनाय बुबागारानि मुजुंतै बुबागारा सिमि सों माय थामसारि मानाय बिनि थामसानि खरांगो सों जतने आंगो त्रिपुरा हासन जत लुकुरक सिनि बरक दफाना आं कयो नर सिनि थामसानि खरांगो फायै सिनि त्रिपुरालैंड या सों ग्रेटर त्रिपुरालैंड
onai man jaga norok sungno chubadi norok sungno bubagrano sungno chubadi tei bubagrano sini imang se imang no sung muk thangkhaina bagai abo sungsimia norok jotoni no adhikar norok se sini imang no sungno muk thangkhainai abo thai thai kok saino ang 10,323 songno bahino sung norok ni bai sung justice nayo sung norok ni bai sung justice bubagra sungno saka the most and highly talented educated tai expensive lawyer supreme court ni borong nawai nongni ingkoni bagai je 10,323 je sakrin bagai bo abon bai bo fight khainai legal fight for justice for 10,323 bongni bagai sung nainai am bagai sipai jola district bepar sung nor bo sung jotono no je ar tongnai rongno nongno bo sung koyo norni bagai sung phainai nor bo sung chubadi norni chubati sung nong chubaso sung belaina nango asu kok saino ang ani kongno mathaknai boba gra aglokthung tipra dofa aglokthung tei tipra mota aglokthung tipra sa datino mathangjanang situng hambai Bubagra ayuk lokthung Bubagra ayuk lokthung Bubagra ayuk lokthung Motha ayuk lokthung Dofa ayuk lokthung Dofa ayuk lokthung Motha ayuk lokthung Bubagra ayuk lokthung Bubagra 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 Hambai